हेलो गाइस आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो नोंथांमोननि अननायाव मोजाङै दंथ'यो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिब्ला आं बारा बुंबाय थाला आंनि टपिकआव थांसै आं नोंथांमोना मोजाङै गोसो होना खोनासं माने आं बारा गोलावबो बुंखाया ससे बुंगोन आरो ससे भिडिअ होना होगोन माने इम्पर्टेन्ट आरो इ टपिकआ जायफोरा नायगोन बिथांमोना बुजिगोन ओंखायनो नायथार भिडिअखौ ओमफ्राय नोंनि लोगोनोबो फोरमायना होबानो जाबाय बा नोंनि लोगोनो लिंकखौ होनानै होबानो जाबाय बे बाथ्रायानो जाहैबाय डार्लिं सोदोबखौ माने बाहायनो मोननाय नंला जानला मोनला जेनेबा नों कलेजावनो थां स्कुलावनो थां सेंग्रा सिख्लाफोरखौनो थां गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि थाखायबो जाहैनोबो हागौ ओंखायनो डार्लिं सोदोबजों बाथ्राखौ बुंनानै एदावनो नांला नोंथांमोन बा लामा सामायानो जा स्कुल कलेजानो जा बायचान्स नोंखौ जुदि बे सिख्लाया पुलिस थानायाव एफआइआर बा केस जुदि होयोब्ला नोंथाङा 5 years बा 5 बोसोर जेल जानांगोन ओंखायनो डार्लिं सोदोबखौ बाहायनानै एदावनो नांला दिनैनिफ्राय बा हिन्जाव माहारिखौनो आइजो माहारिखौनो नोंथांमोन आं बेनिखायनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि थ्रुयै फोरमायहरबाय आरोना नोंथांमोना आं खेबसे बुंबावबाय माने डार्लिं सोदोबखौ दा बाहाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ निउसाव थेवबो जायफोरा नायाखै बा सेंग्रा सिख्लाफोराथ' बांसिनानो निउस नाया डाइरेक्ट थांखागोन भिडिअ नङाबा रिल्स बा नङाबा फेसबुकआव ओंखायनो निउसखौ बारा नाया नालाय आंनि चेनेलनि थ्रुयै बुंनाय जाबाय आं ओंखायनो डार्लिं सोदोबखौ दा बाहाय आं बेखिनिखौ बुंबाय खिन्थु आरो ससे भिडिअ लाबोनि आं माने निउसाव जिखिनि बुंदों ससे बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय हा नायलांबानो जाबाय बेखौ नोजोर होनानै दायो कलकाता गोजौ बिजिरसालिया बे गोख्रों आयेनखौ फोसावदों मख'नो गोनांदि भारतनि संबिजिर बायदिब्ला लामा सामाफोराव आइजोफोरखौ एदावोब्ला बियो दायनिगिरि जुदि नोंथाङा सोरबा सिख्ला एबा आइजोखौ जेबो सोमोन्दो गैयालासे डार्लिं सोदोबजों गाबज्रिगोन एबा एदावगोन अब्ला नोंथाङा आइपिसिनि दफा 354 ए नि गेजेरजों आयेन बायदियै साजा मोनगोन